Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय नै आनारस लादों आरोना आनारस खाजि लगायनानै जानो नागिरदों आरोना आङो गथ'फोरजोंहाय इनिफ्राय बेखौनो एसे नोंथांमोननिसिमबो शेयार खालामनोसै होननानै सानलायबाय आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ आं स्टार्ट खालामलांसै दायो लेमग्रोना लानोसै आरो आङो इयावहाय रानिया एकदमबारे जानो आथुर जागासिनो दङ जोंहाना लेमनोनो होस्लाबला माने आंखौ जाथारनोसै आरोना दादायालाय दादाया ओइ दादा फैद' आब' हेना फैद' आनारस जानोसै हेना बाबु फैद' नै लगायबाय आङो बिगुरखौ लेमखांनानैहाय नै लोगोफोरनिफ्राय माने आङो हाबाय थानायखौ देखायदिया आरो नै डाइरेक्ट हाखांनानै लगायनायखौ होबाय भिडिअ दानिया रानना जानोसै नै ओइ बाबु हेना फैद' जानोसै नै लगायखांबाय रानिया आंनिनो हेनाखौ लाजानो गिदों बानलु दं मामि नै जानोसै दानिया नै रानखांजोब्बाय आरो गासिखौबो ओं बानलु होदोंथ' आरो बानलु होआबा खाजि लगायनायालाय जिखुनु मोनसे आयदा गोथावखा गोथाव बुजोब्बाय खोमसि थामनोबो मोनाबाय Thank you. Sabar. Sabar. Ini sabar. Hei. Cakang kita boy. Ini mauzi. Rani mauzi. Ini mauzi dong ana? Mauzi dong ah? Moजांसो. जाखांबाय लोगोफोर दानिया आनारसखौ रानिया बिदैबो लोंबाय एना बानलु होआखै नालाय आलु होआखै इनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय ओमफ्राय जाय आंनि चेनेलाव गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदोलाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जाय साबस्क्राइब खालामखानाय बिसनिसिमबो थेंक इउ सो माच बाय बाय बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआव